So malai feka ane guru gunsa bai. Nakori mene wariri chai dong ja. So guys sung tini nogo bunjal lang nai dol bai kunai. Dol thang nai khikro phai ang thang nai kopa phai chin to aboni loge loge kaisa tini vlogs na mila mani to chini vlog onek मजा darang nai. अभी मजा आएगा ना भिड़ो तो नरक चीनी ब्लॉग पे ऐसे संग मैं करंगी टंगी आगुली खिग्रो कुला थाई जापो खिग्रो कुला कना उतु ड्राइवर चना इर कोखले कलम फेगा जों आगुली बसकां क्लाइ फेगा आनी गुरु गुनसाई भाई खरि बो अनेक खुशी हिं दं दा मनि वारि रि जागै सोर खिग्रो फाजिन थांनाय सोर कपा फाजिन थांनाय जों दाबो गुरु गुनसाई भाई दाबो इरो डिसिजन खलायलाय रुको जरा तो आने गुरु गुनसाई डिसिजन लामने उनका अब खिक्रो फाइजिं बाजबाय थानाय पो कपा फाइजिं थानाय उनका ट्रेन बाय तो आसुने कक तिनी रो बेलाय तंथा लायखा दलबाय तो ताबो नगो थानानै बाय रेडी नासिन लाय दंलाय जा बो बासने नासिन जा खिक्रो फाइजिं थांनानै कैसे लोग रहते हैं यार यहां पर आं ट्रेन नासिन जा कपा फाइजिं थांनानै खिक्रो कुला गना उतु ड्राइवर नि गाड़ी काय फे ताबो सुरो नगो थाइ खिक्रो कुला थाइ जाना ताबो सामिया का तू समझा हां नहीं तू समझा नहीं तो आने गुरु गोसेना आं बार बार रिक्वेस्ट खालाय जाक कोनै बक्सा थांलायनो ट्रेन बे कपा फैजै शाबाश बेटा बे एकदम कपा फैजै थांनानै सै आं बक्सा बो खिग्रो फैजै थांनाय बो खिग्रो फैजै थांनानै मुजो अनेक शक इंग्लाय बो आं बनासो जबरदस्ती खालाया बो बिनि मुजो देबो थांनो खिग्रो फैजै आं थानाय कपा फैजै तो जाव तो ड्राइवर जन कखले कालां फैनाय बो बिनि खिग्रो कुला थाइजाक तो बिनि खिग्रोनो बो साइकेल मेकानिक त लाङै बो वास खालायनानै भाई बताबो थाइन दं लाबो ताबो तमा अंखत मांग इसा ताबो खिग्रो कुला थाइजा अनेक कष्ट तो ड्राइवर बो चनाइ र तबे कखले कालाम होय ताबो नाखरि आने गुरु गुनसा ना आटे मानसमिया बो जे सिखा चाइ बो सेखा चाइ नाखरि चापक जेबो पुमा आदा जामा हाय पुमा आदा चाते खलाइ जिनै न गालाय नाखरि समझ रहे हो मने वारे रे चाइ वासे बुआ वासे माखमाय जंले खलाइ चाइ थां अरे गुरु गुनसाइ नाखरि बताबो अनेक शक खिग्रो फाइजिं थानानै बो अनेक खुशी असु कक्साय जों दाबो गुरु गुनसाइ बाय फैहां खलाइ दंखा गुरु गुनसाइना बाजबाय रे होनाय बासो बावै रे होनाय तारपरे आं थांनाय खिग्रो फाइजिं बे कपा फाइजिं दाबो इरो कालायलायनाय दाबो टाइमबो फाइ दङ तो इरो दाबो आरो बिसि खन दंला बना दाबो बासो हरगाय बो थांनाय दाबो आंबो ट्रेन बे ट्रेन थांनाय तो इरो असुनो दाबो अनेक दिन मालाय मानि आनि गुरु गुनसाइ बाय अनेक मजा दारंखा दिनि तो तिनि ब्लग नि बिसिंग नरक नि माखना आनि गुरु गुनसाइ बाय बुसु मजादार खलाइ दंखा तो आनि गुरु गुनसाइ थाका आना बक्साय होनानै नांलिया हियै तो हिंक्लाय इरो कालायनाय दाबो बो थांनाय बिनि खिग्रो फाइजै आं थांनाय आनि कपा फाइजै दाबो बनो इरो कालाय थांनाय आंबो थांनाय दाबो टिकर मिकर तानै पाय दाबो 2 नम्बर प्लेटफर्मआव थाइन दङ दाबो इंजांते कागै ओजांते बाख्लाय दांनाय हैहां खलायते इरो बयजाबोखा गासा हैहां खलायते इजा याक्सि आग्रा नाखोका बुसु बिउरावबो नायथावथाव जिनो जाने ट्रेन दाबो फाइ दङ हैहां खलायते दाबो आरो कायसा इरो खिग्रो कुला थाइजा मालाय फेका बो थांनाय आं बक्सा कपा फाइजै थांनानै आरो कायसा गुरु गुनसाइ दाबो माखा बनो दाबो गुरु गुनसाइ स्नाम का नागरि गसि गुरु गुनसाइ थानानै आनि कताल गुरु गुनसाइ कासा कासि काङा बसका कासाय थांगा आं कासाय दंदो आंबो इरो काका माने आं अनेक मजादार नांदो प्यारी समझ गई इरो कोन हैहां खलाय नांलिया इरो डाइरेक्ट याप्लाय खसा बखाय गलायवासे डाइरेक्ट कासाय थानाय आजों वानि कताल गुरु गुनसाइ सिकां बुइजाल राना खरि आं से माना से दंखाबड़ा आरो बिसिन नांलिया दाबो कासाय स्पेका नाखरि आनि याप्लाय रोइंतोखा गुरु गुनसाइ नाखो मानि नङै दाबो गुरु गुनसाइ सिकां आखै थाका गलाय दाबो आं आखोदो अनेक मजादार तिनिनि ब्लग अनेक मजादार नावबो मजादार रंनै आं वासे करैं दंदि आनि ब्लग पाइसक तो थाइन दङ नादि सिकां वाटाव आरो हैहां माखलायका आंबो हैहां गलाय आखो ब्रोबो हैहां आखो नागरि मेरा ब्रो आखलाय दंलाय दाबो 2 नम्बर प्लेटफर्मआव नायसिन दंलायो ट्रेन फाइ दङ आसुक थाइ लेंको थाइ खिग्रो आं थाइ दे सुपायखा दाबो राजजोवै खिग्रो आंवै किसा रेस्ट खलायलायनाय कताल गुरु गुनसाइ बाय र खिग्रो लायो किसा तंथाव लायो किसा र मोबाइल टिबा खिग्रो कुला साइड गलाय सेलायलायखा सिदा मंखलाय छेयो सिदा कताल गुरु गुनसाइ गलाय याक्सि आग्रा बना खदे इंजां ब्रो फटो बुजानाय बुजाओ भिडिअ बानायनाय बाने लाहानि नायसिन दंलायो गलाय आंबो आसुगै आनि ब्लगनो कमप्लिट खालायनानै नाय दङ गलाय माजे मयदे तैरो काङै गलाय दाबो तैरो किसा मा लोंनाय गलाय बनो संका तै लोंनाय दे बो सागो बिनो तै दङ
bolo longnai saka bini mobile tiba khikrokula seteklai senan jebo thangbai bini ingle taba tei ro kisa loin lagra na kisa tei longai bukha misika thangai ha khlai raga tei no wase koklai ni hapung sikani tei sa klai tei mo tei jepa चीटिंग करता है तू tei jilang rung deklai nakori tei ro onek hoi jemne tabo kajang ma daya sida wase khampre lang khampre ho sau teklai thango wase ubsini wase kaisa bro stei re hote klai to bukharok sing ungkha santi ungkha kaisa ungkha mawai tungra ara temani bai umau na bihi baide kongma saya temani bagai na tema problem ra ungkha angbo to bini bukhabsi hai nai meya aya deba jeba kubi kok klai to naidi ira busu tong thota khlai to tinini sala jotono khani hamjama ya pharai ang in blog no complete khlainani chaita goi tongo musuk ko pana nasinde tabo phai klai pheka tabo khui tongo phai tongo aste khlai break kaprutoi tabo chungbo bchalai do glaina khodi aboni loge kaisa photo tisailane he risa laka शाबाश बेटा risa lagai photo tisane hinai to nadi busuk bukha serang jatini ani blog ni bisinti nak jotono nui mangkhana bukha serang laija chung tini khikrokula thainai ai thainai rokbai malai laiye busuk chi tungthok laika chung tini to nawo tungthori chini blog ni bisingtoi to finally train phai speka chung tabo train na buinjalangnai jani jaklai achuklainai to finally train ka sagai chung tabo running khlai tongo nawo thangai tongo glai achuklai jatung dualang kanda nobar hinglai chag